नुबाय बिबायदि सालायनायनिसिम दिनैनि दिनाव जोंनि हिसाबै स्पिकार सानैमोन दा जाहैबाय मेथाइ खनना जुबिराज बसुमतारी हिसाबै फोसावबाय खामानि मावनांगौ समस्थियाव जाय खेथि मोना मानो देरहानाया 100% अर्थात 100 जों मावनो हायो मानो होननानै बुङोब्ला जों प्रेक्टिकेलि जों खामानि मावनानै मिथिनाय केर'ट्रा प्राइमारियाव जोङो गासिबो हाबनानै जोङो जोंनि बिपिएफनि गासै कर्मिफोरजों न'आवनो हाबनानैबाबो जोङो मोजां सोमोन्दो लानानै मोजां हेफाजाब लानानै जों गासिबो खबरा मोनबोजोबनाय गासिबो जोङो रायजो राजाफोरा गासिबो जोंनि बिपिएफनि मुरब्बी हाग्रामा महिलारि सारखौनो बिटिसिनि सिबियारि लाबोनो थाखाय बयबो साबायखर आरो बिनि गेजेरजों गासै रायजो राजाफोरा डेभेलपनि खामानिखौ जोंनि बिटिसिनि हाग्रामा महिलारि सारखौ लाबोनो हायोबा जोङो गामि गामि डेभेलपनि खामानिखौ मावनो हागोन होननानै बयबो रायजो राजाफोरा आसा दङ आरो बे आसाखौ जोंनि हाग्रामा महिलारि सारा गासैबो खुरम खालायगोन बेखौ जों बयबो रायजो राजाया गासैबो निउस चेनेल आरो गासैबो प्रेक्टिकेलि मावनानै जोङो गासैबो नुबाय दा दिनैनि दिनाव आं बुंगोन सोरबा बिजेपिखौ जों गिनांगौ गैया सोरबा इउपिपिएलखौ जों गिनांगौ गैया जोंनि बिपिएफ हान्जाया थांनाय एमपि इलेक्सनाव ओरैबायदि जों 19,000 लानानै जों देरहानो हादों दा जों दिनैनि दिनाव 56,600 संबादवारियाव दा 30,000खौ जों फुरा मोनखागोन बिपिएफ हिसाबै दा जोङो बिपिएफ हिसाबै जोङो 30,000खौ जों मोननानै जों 26 देरहासार खालामनानै जों 100% जों सरकारखौ दागोन होननानै जों आसा दं आरो जों पार्टि हिसाबै जों खामानि जों नाजानायबो नङा जायनि फलाव जों गामि गामि हाबदों जों सोंदों मोनसे गामिया बिजेपिया खय न'खर दङ बिजेपिला खय न'खर दङ बिपिएफआ खय न'खर दं जों बेखौ गासिबो हिसाब लाजोबनानै जोंनि बिपिएफआनो बांसिन मेजरिटि दं आरो जोंनि मिथिनायाव बेखिनिया बेबायदिबो आङो बनगाव ब्लक कमिटि प्लास 13था प्राइमारिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बयखौबो आं दिनै नुजाफैजोबदों बिथांमोना गोसो गोरबोनिफ्राय आं जोबोद खुसि मोन्दों जे आं मैया टिकेट मोननायनि उनाव बिथांमोना आंखौ दिनै बरायफैदों 13था प्राइमारिया दा बे बरायफैनायाव आंखौनो आं जोबोद गोजोननाय आरो खुसिखौ मोन्दों आरो थ' बिसोरखौ बुंनोनो लाजिबाय बे प्रमद बर' दैदेननाय दोलो 5 बोसोरखौ मा मावखो बिसोर बे 5 बोसोराव दानि जोंनि बै फंबाय नयन सासे सिंगार दंना बर' खनगिरि बे फंबाय खननायाथ' दाखालि रोखा रायजो राजा बेखौ बिराद खोनासङो दा क'क्राझार टु कारिगाव स्पिड ब्रेकार सुइजारलेण्ड होननाय आरो बेनिफ्राय रङिया टु तामुलपुर स्पिड ब्रेकार सुइजारलेण्ड बे बिथाङा सुइजारलेण्डखौबा बबे भिडिअ' नुबोदोंमोन मा बबेबा सिनेमायाव नुबोखो ना थांनानै नुबोखो बे प्रमद बर'आ सुइजारलेण्डखौ जे एथ' मोजां बाहायफैदों एकर्ड जानाय लोगो लोगो गावसिनि बे बिटिआर पिस सुक्ति जानाय लोगो लोगो सुइजारलेण्ड बानायनो दामबाय बे बै समाव बानायमारबायबो नै सुइजारलेण्डखौ स्पिड ब्रेकार बिराद मोजां बेना सुइजारलेण्डआ बिटिसिआव स्पिड ब्रेकार जेरावबो बे बिथांजों आं बेक्तिगत आंहा जेबो गैया जों बै समाव लोगोमोन खिन्थु बिथाङा 2020आव बिपिएफ दोलोनिफ्रायसो बिजाथि देरहासार जानानै थांदों बे दासिमबो बिजेपिनि भटखौ मोनाखै एबारसो मोनगोन बिथाङा बिजेपिनि भटखौ एबार बिथाङा मा मोनो नायथोंसै बिजेपिनि भटआ बे बनगाव समस्थियाव बेसे बुरजा दं थांनायाथ' जा थांदों बे गारि गाखोनाय बेनिफ्राय गोदान गैला गारियाव जा थांदों बे गारि लाना बेरायदों बिथांजों बलेर' लाना बेरायदों बिदिनो गारि मोनसेयाव साब्रै साबा गाखोदों बेखिनिल' बिनि भटार्सआ आरो थिग गैया बिपिएफखौ खुनु दिन बिथाङा बै समाव बिपिएफ दोलोनिफ्राय देरहासार जानानै थांखादोंमोन बिजेपि दोलोनिफ्राय देरहासार जाखायाखैमोन गतिके एथ' प्रभाबशालि नङा बिथाङा दिनैनि थासारियाव आंनि नुनाय बादिब्ला जोंनि बनगाव ब्लक कमिटियाव
9 नम्बर बनगाव ब्लक कमिटियाव जोङो बिपिएफ दोलोआ खमावबो 25,000नि बारा भटखौ जों उद्धार खालामनो बे खाथां जेरैखिजाया जों 25,000नि बारा भटखौ जों मोनगोन बनगाव समस्ति हिसाबै आं प्रेजेन्ट सिचुवेसनखौ नुनानै आं बेखौ बुंनो हायो।